खुलुमबाय दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिंथियो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। दिनैनि खौरांफोरा जादों गमामायैनो भारत हादरा जारिमिन सोरजिनो हामारबाय। मैया भारतनि अख्रांमा बिजिरसं गौथुम इसर' एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशनआ अखाफोरखौ नायबिजिरसंनो थाखाय दैथायहरनाय चन्द्रयान-3 आ अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामनो हायो। भारतआनो बुहुमनि मादाव गिबिसिन जाय अखाफोरनि खोला मिरुआव आगान होग्रोजेननो हादों। बेनि सिगां गुबुन हादोरफोरा गोबां नाजासेयावबो अखाफोरनि खोला मिरुआव आगान हैनो हायाखैमोन। बावैसो सिगां रासियानि लुना 25 आबो अखाफोराव लेन्डिं खालामनायनि सिगांनो क्रेश जादोंमोन आरो गोबां खौरांफोराव सावरायनाय नुनो मोन्दोंमोन। अखाफोराव विक्रम लेन्डारआ लेन्ड खालामनो हानाय लोगो लोगोनो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ हादोरनि गासैबो सुबुंफोरनो गाहाम हामग्लायनाय जासिहरदों आरो इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशनाव खामानि मावनाय गासैबो मावथिफोरखौ साबायखर बावदों। मैया मोनाबिलिनि 6:04 आव विक्रम लेन्डारआ अखाफोराव मोजाङै लेन्ड खालामनाया जाफुंसारो। मोनथिनो मोननाय बादिब्ला विक्रम लेन्डारनि बाख्नायनायखौ फरायसाफोरनो दिन्थिनो थाखायनो आसामनि सोलोंथाइ बिफानआ जेरै आसाम सर्व शिक्षा अभियान मिशन आरो डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एजुकेशनआ रायजोनि गासैबो फरायसालिफोरखौ मोनाबिलिनि 6:30 खुलिनानै फरायसाफोरनो दिन्थिनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनो बेसेन लायाजासे फाहामथाय होदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गौहाटी जालुकबारियाव थानाय सोरखारि आयुर्वेदिक कलेजजों लोगोसे गौहाटी हस्पिटालनि बानजायनायाव आरो बिटिसि सोरखारनि हेफाजाबाव दिनै क'क्राझार सोरखारि जौमा फरायसालिमायाव मेगा देहा फाहामथायजों लोगोसे सावस्रि सांग्रांथि मावबादा खुंफुंदों। मैया सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों फुंबिलि समाव क'क्राझार सोहोरनि केडिएसिनि इनड'र स्टेडियामाव यगा फोरोंनाय आरो सर' खालामनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आरो नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर'आबो बाहागो लादोंमोन। आरोबाव लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसा फरायसुलिफोरा यगा फोरोंनाय आरो सर' खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाना गोजोननाय फोरमायो। एसआइ जुनमुनि राभानि जिउ जोबनायनि सायाव सिबिआइआ गोलाव सान नायबिजिरनायनि उनाव मैया गोदान आपडेट ओंखारदों। एसआइ जुनमुनि राभानि जिउ जोबनायनि दायाव सिबिआइआ 4 दायनिगिरि सुबुंनि मुं फोसावदों। दायनिगिरि सुबुंफोरनि मुंफोरानो जादों मुजिबुर रेहमान, आजिजुर रेहमान, नूर महम्मद आरो रियाजुल इस्लाम। मानगोनां प्रमद बर'नि बेरफुसार बिबुंथि। मानगोनां हाग्रामा महिलारिया इभिक्सननि खोथा लानानै फावथिनासो खालामदों बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला 2012 मायथाइयाव हाग्रामा महिलारिनि सोरखार थानाय समावनो बिटिसिनि 17,000 नखरफोरखौ होखारनो थाखाय गौहाटी हाइकर्टसिम लिस्ट दैथायहरदोंमोन। बिनिनो फिथाइ महरै आथिखालाव इभिक्सन खालामनो थाखाय नटिस फैदों होननानै फोरमायो आरो आथिखालनि बिटिसि सोरखारा बे बेलायाव जेबो दाय गैया होनना मानगोनां प्रमद बर'आ फोरमायदों। लोगोसे आरो बुंबावदि साननैसो गोहोआव थायैयावनो हाग्रामा महिलारिया फाग्ला बादि जादों आरो माखासे राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय बायदिसिना फावथिना खालामदों होनना गोख्रों अजद दैखांदों। बेनिनो उल्थायै दरं उदालगुरि लक सभा बियाब फोसावनायनि हेंथायै मानगोनां हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोआ उदालगुरि जिल्लायाव सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां हाग्रामा महिलारिया बुङो दि एबसु आरो इउपिपिएल दोलोआ दरं उदालगुरि लक सभा जायैयाव गोजोनदोंसो। एबसु आरो इउपिपिएल दोलोआ बमा गावनानै रंजानो थाखायल' बाखि दङ होननानै गोख्रों अजद दैखाङो। आरोबाव हाग्रामा महिलारिया दरं उदालगुरि लक सभा बियाबखौ प्रमद बर'आनो नाङा होनना बुंदों आरो एबसुआ हेफाजाब खालामदों होनना गोख्रों अजद दैखांबावो। आरोबाव हाग्रामा महिलारिया इएम रनजित बसुमतारीखौ
बिटिसिनि थागिबि मानसि नङा बुंदों। मानोना 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां EM रनजित बसुमतारिया धेमाजियावसो थायोमोन होनना फोरमायदों। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बिक्रम दैमारिया बहा दंमोन? बे सोंथिनि फिनखौ दिनै बिथां बिक्रम दैमारिया होबाय। बिथाङा बुंनाय बादिब्ला आं बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जेरावबो गैयामोन, न'आवनो दंमोन। बै समाव सोर मा खालामदों, मा मावदों, मा बुंदों आरो बबेयाव दं बेफोरखौ नोजोर होबाय थायोमोन। बिथांनि बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गासैबो बिथिङै मोजाङैनो सोलिदोंमोन। नाथाय आथिखालाव गासैबो बिथिङाव बर' हारिखौ अलखदाव गोग्लैनायखौ नुनानै बिखा खामखांदों आरो हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों होननानै फोरमायो। लोगोसे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो NDFBनि गायसन आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिया दासिमबो जेलनिफ्राय उदां जायैखौ लानानै बिटिसि सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिखांदों। मानास हायुंआरि रिजार्भनि फिल्ड डाइरेक्टर डक्टर वैभव सि माधुरखौ गावनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय सोलायनाय जाबाय। फिल्ड डाइरेक्टर डक्टर वैभव सि माधुरनि हाग्रा बिफानाव थानाय समाव गोबां बिबांनि सुरां सिखारिफोरा जिब जुनारफोरखौ मैहुर खालामदोंमोन, जायखौ रैखाथि होनायाव बिथाङा फेलें जानांदोंमोन। बेनिनो फिथाइ महरै बिथांखौ सोलायनानै बेनि जायगायाव गोदान मानास हायुंआरि पार्कनि फिल्ड डाइरेक्टरा जागोन राजेन चौधुरी। गौहाटी पुलिसआ गौहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पान बाजाराव गोख्रों सिग्रोमनानै सासे मुस्लिम आइजो ड्राग्स फालांगिखौ हमनो हादों। ड्राग्स फालांगि आइजोनि मुङा जादों रंमेला बेगम। दावराव देख्रेब नार्जारि, हाग्रामा महिलारि आरो EM रनजित बसुमतारिनि सायाव गोख्रों बिबुंथि। बिटिसिनि दाब दाब इभिक्सन जानो गोनां ओनसोलाव थांनानै हाग्रामा महिलारिया इभिक्सन खालामनो होआ आरो इभिक्सन खालामोब्लाबो गाबोननो बे जायगायाव न' लुफिननानै थांना थानायनि राहा खालामना होगोन बुंनायनि सायाव बिथां दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायो दि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों। बेनि बाथ्राखौ जों मानिया आरो हाइकर्टआबो बेनि बाथ्रा बादियै इभिक्सननि बिथोनखौ सोलाया होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि थांखांनाय 2022 मायथाइनि अक्ट'बर दानाव बिथांमोना इभिक्सननि थाखाय सोमावसारनाय समाव बिटिसि हाग्रा आरो हा बिफाननि EM रनजित बसुमतारिया जेब्लासिम प्रमद बर'नि सोरखार थायो अब्लासिम जेरावबो इभिक्सन खालामा होननानै बुंदोंमोन होनना अजद दैखांदों। दिनैनि भिडिअफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।